दंसैफोरा थाखा फैसा गारनानै आं गथ'बोदोंमोन फिसाखौ खयदिननि माबायावनो बिदि जाबाय। बे जेलखानाफ्राखौहाय मानि थाखाय बानायदोंमोन? बै दाय दुसिफोरजों गेलेनानै थानाय दुसिफोरखौसो जोबनो थाखायहाय बानायदोंमोन। खुलुमबाय बयखौबो। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खौरां होनो नागिरदों। जाय थांनाय हराव जानानै थांनाय घटना बे रुनिखाता थानानि सिङाव थानाय जेनाखि खुंग्रिं गामियाव एनकाउन्टार जानायाव थैनाय सानै सुबुंफोर थैदों। दाखालि बावैसो चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका एरियानि जमुनागुरि होननाय जायगा आरो मालिविट्टा होननाय जायगायाव डाकाति खालामनाय हाबाफारियाव एबा सिलाइ दिन्थिनानै सिगि सुग' खालामनानै रां लांनायाव लोब्बा दङमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बिनिनो सासे महन्त नार्जारी जायआ बिटिनि दल' गामिनिमोन सासे, दा बेखौहाय सिनायनो हाबाय। सिनायनायजों लोगोसे माखासे खौरां फैबाय, रिपर्ट फैबाय पुलिसनिफ्राय चेयारमेननि थ्रुयै। दा आंजों दङ नै बेखिनियाव लामायावनो आं बे बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायदों। नैबे आयंआनो जाहैबाय महन्त नार्जारीनि बिमा। बेसे गोबाव बायदि जाखोमोन जेन'बा न'फ्राव गैयाबा थायैया बा न'आव फैनाय माबायदि? मास मोनसेयानो जायाखैमोन। जेलनिफ्राय गनानै न'आव थादों। ओमफ्राय नै फैदिना लोगोफोरजों थांनो होननानै थांदोंमोन। खबराखौ सासे मानसि आयं इदि जाबायनो होननानै आंनो खबर होफैबाय। आं मिटिङावसो ओंखारनो नागिरदोंमोन। महिलाफोरनि गिर्जानि माबा दङमोन जोंनि सानलायनायनि। ओंखारनो साजिदोंमोन। ओंखारखाबायमोनबो लोगोफोरजोंहाय। बहाय खिथानायखाय आं थांनांसै, दुखु मोनो गाबनानै आं थांनांसै। दुखु दंसैफोरा थाखा फैसा गारनानै आं गथ'बोदोंमोन फिसाखौ खयदिननि माबायावनो बिदि जाबाय। सोर बबे लोगोआ लिंलांखारखो आं बेखौ मिथिला। सोर बबे लोगोआ लिंलांखारखो आं बेखौ मिथिला। आं न'आवनो थानायसै होनदोंमोन। बे मानसिया हाजिरायाव थांनानै फैनानै मा गोसोखांखो। दा बे समाव बिसोरो दा खबर फैनायजों लोगोसे दा बेनि गोथै सहखौ दा लायनो थांगासिनो दङ। ओमफ्राय आंजों लोगोसे दं नै गावबुरा। नैबे जादों मानगोनां गावबुरा दल' गामिनिनो बे आदा लुकास नार्जारी। आदा नोंसिनि मिथिनायावहाय बा नुनायाव माबायदि सोलियोमोन गामिफ्राव? गामियावहाय ओरैनो जोङो समावहाय नुयो, समाव नुवामोन आरो। ओमफ्राय जोंबो गावबुराब्लाबो कृषक हिसाबैहाय जों साफ्रोमखौबो नोजोर होबाय थानो हायिखाय माने मालाबा समाव न'आव दं समावहाय जों नुसनो, ओमफ्राय जोंबो नोजोर होबाय थानाय जाया नालाय। गावबागाव बेस्थ'था थानायखाय बे हिसाबै जों गुदि खिथाबजोंबो मिथिजोबा। बेखिनि आरो। दा जों खबरखौ मोन्दों जाहैबाय चेयारमेननिफ्राय, जोंनि बिसिडिसि चेयारमेननिफ्राय। बिथां चेयारमेननि सिगाङावहाय माने जों अफिसनिफ्राय खबर हरदोंनो थानानिफ्राय माने लाहाजखौ थांना लायनांसिगौ होननानै। दा जों चेयारमेननिफ्राय मिथिनाय बायदि जों दा लायनो थाखाय ओंखारनाय जाबाय। आरो मानसिखौबो जों निउसावबो खोनाबाय नुबायबो। आरो बेनो जोंनिनो गामिनि महन्त नार्जारी। जों बेखौ दा थांनो लायनो ओंखारनाय जाबाय। बेनि महन्तनि बिमाबो दङ आरो रायजोनि साफा सानै माखासे मुरब्बिफोर जों लायनो थांनो साजिनाय जाबाय। दा बबेयाव दङनो बे गोथै सहआ? दा काजलगाव हस्पिटालाव दङ होननानै जों मिथिनो मोन्दों जोंनि चेयारमेन बिथांनिफ्राय, सारनिफ्राय। जोङो दुखु फोरमायो, माने जों लकेलनि जानानैहाय जोंनि लकेलनि माखासे सुबुंफोरखौहाय एबा दाय मोनबाय बले गावथारनांगौ बे नङा। जों बेखौ दुखु फोरमायो। माने ओरैबायदि जों खालामजानो लुबैदोंमोन। जों रायजो राजा जानानैहाय सोरखारा जेनेबा गेजेरनि हिसाबैहाय जोङो गोसोआव सानदोंमोन जाहैबाय बेखौहाय दुसि नुबायब्ला, आरो दुसियानोखा जोंनि नुनायावबो सोरखारनि नोजोरावबो, अब्लाबो बेखौहाय हमनानै जेलखानाफ्रावहाय जोबनानै दोनोब्ला जोबोद गाहाम जागौमोन। जों बेबायदि दुखु फोरमायो जोंनि न'खरनि जानानै आरो जोंनि रायजो राजाफोरनि जानानै। आरो जोङो बर' हारि जानानैहाय जों जोबोद दुखु फोरमायो। बेबायदि एसे दुखु मोनब्लानो एबा दाय मोनब्लानो गावथारनो एनकाउन्टार खालामो। जों बेबायदि बिसयखौहाय नुनानै एबा खोनानानै जों जोबोद दुखु मोनदों। आरो बेल' नङा, सिगांबो गोबांबार एसे दाय मोनब्लानो
गावथारनो बे जेलखानाफ्राखौहाय मानि थाखाय बानायदोंमोन बै दाय दुसिफोरजों गेलेनानै थानाय दुसिफोरखौसो जोबनो थाखायहाय बानायदोंमोन नाथाय सोरखारा बे जेलखौ बाहायालासिनो एसे दुखु मोनब्लानो एबा एसे दाय मावब्लानो बेखौ इनकाउन्टार खालामो बियो जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखायहाय आं बेखौहाय जोंनि रायजो राजानि जानानै आं सासे गामिनि गावबुरा जानानै आं दुखु फोरमायो बर' हारिनि जानानै आं बेखिनि बुंनानै दोनथ'नाय जाबाय दा बेजोंनो आं बेखौ फोरमायनो सानदों जों बेबो जोंनि बर' हारिनि थाखाय बियो मोनसे जोबोद गिदिर खहा खारन सासे बर' सेंग्राया दि जिउ खोमानांबावबाय बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा दा बेनिखायनो मा होनबावनो बेवहाय माखासे बेफोरबायदि आखुनि सानस्लाबनो हायिजों बेफोरबायदि मावनायाव बेबायदि पुलिसनि आखायाव दा जिउ गोमानांबाय दा बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय आरो दा जेब्ला डेड बडिखौ लानानै फैगोन अब्ला आं बे नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिबावगोन